गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय करिस रेस्टुरेन्टआ एक्साइज बिफाननि नोजोराव गोग्लैदों। करिस रेस्टुरेन्टआव लाइसेन्स गैयाजासे करियानिफ्राय लाबोनाय जौखौ आयेननि बेरेखायै फानगासिनो दंमोन, जायनि जाहोनाव एक्साइज बिफाना स्रोदै खौरां मोननायनि गेजेरजों बे रेस्टुरेन्टआव सिग्रोमो। एक्साइज बिफाना 4 एप्रिल एबा मंगलबारखालि हरनि समाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मोन 31 कार्टन करियानि जौखौ मोननो हादोंमोन आरो बे जौनि बेसेना बथलसेयाव 300 रां होननानै मिथिनो हादों। सिक्किमनि नाथुला हाजोआव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। हरखाबै बरफनि हाजोआ गिसिखानानै सा 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ खहा जायो आरो सा 12 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथाया सोमजिदों जवाहरलाल नेहरू मार्गनि 15 माइल्स गोजानाव। बे जाथायनि सायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, मिरु नखर मन्त्रि अमित शाह आरो मिरुनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि 75थि बोसोरारि फालिथाय फोरबोआव बाहागो लाफैगोन। दिनै एबा 5 एप्रिलखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया 75 बोसोर आबुं जाबाय आरो बे 75थि बोसोरारि एबा प्लाटिनाम जुबली फालिथाय फोरबोखौ फैगौ 7 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम खुंफुंनाय जागोन। बे 75थि बोसोरारि फालिथाय फोरबोआव बाहागो लानो थाखाय भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ साननैनि हाबाफारि लानानै 7 एप्रिलखालि आसामाव दावबायफैगोन होननानै मिथिनो मोन्दों। लोगोसे बे हाबाफारियावनो भारतनि चिफ जास्टिस धनन्जया वाई चन्द्रचूड बिथांखौबो बाहागो लागोन होननानै मिथिबावदों। मख'नो गोनांदि फैगौ 14 एप्रिलखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि 75थि बोसोरारि एबा प्लाटिनाम जुबली फोरबोनि फोजोबनाय सान हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बाहागो लागोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि जइन्ट रेजिस्ट्रार एबा जुडिशियेल अरब जयति बयसिया बिथाङा फोरमायदों। बिटिआरनि बेनसार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा जायफोर दाबिखौ लानानै धरना होदोंमोन बिनि मेम'रेन्डामखौ बिटिआर हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा आजावबाय। मैया एबा 4 एप्रिलखालि बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंना बिटिआर ओनसोलनि सरखारि नङै फरायसालिफोरनि गासैबो फोरोंगिरि आरो मावथिफोरनि थिसनलाइ होनायखौ जेबो सार्थ गैयालासे सुस्रांना होयिनि दाबियाव अल बिटिआर बेनसार एलिमेन्टारि टिचार एस'सिएशन, अल बिटिआर बेनसार सेनियर सेकेन्डारि स्कुल इमप्लय एस'सिएशन आरो अल बिटिआर नन प्रभिन्सियेलाइज्ड हाइ स्कुल टिचार एन्ड इमप्लय इउनियननि जथायै बानजायनायाव क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय राजमेला फोथाराव 3 घन्टा धरनानि हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय फैनाय गोबां बेनसार फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बे धरनानि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे धरना हाबाफारिनि जेंनाफोरनि मेम'रेन्डामखौ हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा आजावबाय। उत्तराखन्डआव थानाय केदारनाथ दामखौ फैगौ 25 एप्रिलनिफ्राय खुलिनानै होफिनसिगोन। बे केदारनाथ दाम एबा मन्दिराव फुजिग्रा सुबुंफोरा हेलिकप्टारनि गेजेरजोंबो बेवहाय सहैनो हागोन होननानै फोरमायना होदों। 2023-24 बिटिआर रां बावजा जथुम्माया साननैनि हाबाफारिजों बिटिसिनि सेक्रेटारियेट मावखुलियाव दिनै एबा 5 एप्रिलखालि जोबनानै थांबाय। बे रां बावजा जथुम्मायाव बेरेखा दोलो हिसाबै बिपिएफनि एमसिएलए बिथांमोनखौ गोख्रों बिफाव लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि माखासे सरखारि बिथांखिफोरखौ मावफुंनाय, लामा दालांफोरखौ मावफुंनाय लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ बायदि बायदि बिथिंनि सायाव सोंनाय फिननाय खालामनायखौ नुनो मोन्दों। लामानि जाब्रबथायाव जायगायावनो 3 सुबुंनि जिउ खहा आरो 2 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जाथाया जादों गवालपारा जिल्लायाव जेराव गंसे गारिनि 3 सुबुंनि जिउ खहा आरो 2 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। गंसे गारिया गंसे ट्राकखौ उन फारसेनिफ्राय सौहैनायनि जाहोनाव गवालपारा जिल्ला दुधनৈ पुलिस थानानि सिङाव थानाय फाफाल ओनसोलनि 17 नं राजा लामायाव बे जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। गवालपारा जिल्लानि पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जाब्रबथायाव गारि सालायग्राजों लोगोसे गासै 3 सुबुंनि जिउ खहा आरो 2 गोब्राब जोखोम जानायाव सासे उन्दै हिनजावसाबो दंफायोमोन। जिउ खहा जानाय सुबुंफोरनि मुंखौ आनारुल इस्लाम, नुर इस्लाम आरो बिकि बयसिया होननानै सिनायथिनो हादों। जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैनो खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। लोगोसे बे गारिया गुवाहाटीनिफ्राय धुबरी फारसे थांगासिनो दंमोन होननानै पुलिसा फोरमायना होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।